दिनै जोङो वेस्टार्न रेन्ज रायमना आरो रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटि जथायै जोङो रायमना नेशनेल पार्कनि 2 बोसोर जे एनिभार्सारि बा बिनि जे जोनोम सान जोङो बेखौ दिनै बेवहाय वेस्टार्न रेन्ज रायमनायाव जोङो बेखौ फालिदोङो। जोङो बयबो मिथिगौ जे रायमना नेशनेल पार्कआ दिनै बोसोरनै जाबाय। बेखौ थांनाय 2021 सननि 5 तारिख जुनाव जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा डिक्लेयार खालामदोंमोन। बिनि उनाव 8 तारिखआव आसामनि गभर्नर बिथाङा बेखौ अफिसियेलि फोसावदोंमन आरो 9 तारिख जुन 2021 सनाव बेखौहाय सेन्ट्रेल रेन्जनि नबीनगराव बेखौहाय आसामनि मानगोनां गभर्नर बिथाङा बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि आखायाव गथायनानै होदोंमोन। दा दिनै फैयै रायमना नेशनेल पार्कआ 2 बोसोर जाबाय। दा जोङो खुब गोजोननाय मोनदों बे बोसोरनैयाव जोङो जेसेबां हायो रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटिनि जानानै जोङो वेस्टार्न रेन्ज रायमनायाव गोबां जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मावथि बिथांमोनखौ जोङो सहाय खालामदों। बिथांमोनजों लोगोसे जोङो बेबायदिनो हाग्राखौ रैखाथि होनायनि थाखाय जिब जुनारखौ रैखाथि होनायनि थाखाय जोङो ज' खामानि मावदों आरो जोङो बाख्नायो जे जोंनि बे वेस्टार्न रेन्ज रायमनानि जेसेबांनाखि फरेस्टनि डिपार्टमेन्टनि जेसेबांनाखि मावथि बिथांमोन दङ बिथांमोना बे थांनाय 2 बोसोराव गोबां बेबायदि खस्थ' लानायनि गेजेरजों बिथांमोना खामानि मावदोङो आरो बेयाव फंसे बाथ्राखौ आङो रायखांनो हास्थायदों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बे 2 बोसोराव जोंनि गोबां माखासे बेबायदि सिखारिफोर जाय सिखारिफ्रानोखि जोंनि बिटिसि सरकारजों बिथांमोना आर्म्स ले डाउन खालामनानै बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैदोंमोन। दिनै बिथांमोनाबो बे फरेस्टजोंनो थाफानानै बिथांमोना जोंनि हाग्राखौ रैखाथि होनायाव बा जिब जुनारखौ रैखाथि होनायाव एसे सार्भिस प्रभाइडार हिसाबै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। दा जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बिथांमोना बेबादि मैहुर खालामनायनिफ्राय मेन स्ट्रिमाव फैनानै दिनै जे हाग्रा बंग्रा रैखाथि होनायनि थाखाय बा बेबादि जिब जुनार रैखाथि होनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथावना आरो जोङो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव बेबादिनो जोंनि वेस्टार्न रेन्ज रायमना आरो जोंनि रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटि आरो जेसेबां सिखारिफोर दङ जोङो जथायै बेबादि रायमना नेशनेल पार्कखौ रैखाथि होनायनि थाखाय जोङो खामानि मावलांबाय थागोन। आं बे समावहाय जोंनि रायमना रेन्जआव सफैनो हानाय मिडिया बिथांमोनखौ सिगां धन्यबाद होग्रोयो आरो लोगोसे दिनैनि जे बे प्रग्रामाव सफैनो हानाय साफ्रोम माखासे गुबुन बिबाननि मावग्रा बिथांमोनखौ आं जोबनो धन्यबाद होयो। आंनि बुंनांगौआ बेनो जोङो थांनाय 2021-22 तारिख सेप्तेम्बर सानाव जोङो बै रायमना गेवलां फोथारावहाय जोंनि मानगोनां बिटिआरनि CM सारमोनजोंहाय आरो जोंनि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे मावग्रा बिथांमोन नाजानायजों जोङो बेवहाय सारेन्डार जादोंमोन। जों नंगौ सिगाङावहाय बेबायदिनो मैहुर खालामनानै जायोमोन, हाथियारजों गेलेयोमोन, नाथाय माखासे जोंनि मानगोनां नेता बिथांमोननि खावलायनायाव आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि नाजानायाव जों बै गाज्रि आखुखौ नागारनानै जोंनि बे 2021-22 तारिख सेप्तेम्बर सानाव जों गसंदों आरो। आচ্ছা नोंथांमोना फसास ग्रुपनि जानानै दा मेन स्ट्रिमाव फैनानैहाय नैबे रायमना रेन्ज बा फरेस्टजोंहाय लोगो नांनानै मा हाबाफारि मावगासिनो दङ? जोङो दानि जे सिस्टेमाव मावनाया बेनो जोंनि मानगोनां बे रायमना रेन्जनि रेन्जार सारनि आन्डारावनो जोङो बेयाव एंगेजआव थाफानानै जोंखौ माखासे बेबायदिनो हाग्रा बंग्रा बिदिनो प्रटेक्ट खालामनायाव बिदिनो माखासे गुबुन हाबाफारियावहाय एंगेजआव लाफानानै खामानि मावो आरो लोगोसे बेबायदिनो जोंनि गेजेरावहाय गुबुन प्रग्रामफोर जायो जेनेबा जोंनि मानसिया बेवहाय माखासे एंगेजआव थादों आरो माखासे बै राङापारा बिट अफिसाव जोङो बे दल मोनसेयानो मोननै जानानै जों दङ आरो दा। ओमफ्राय बेबायदिनो जोंनि आसा खालामनाया बेनो जोंनि मानगोनां CM सारनिसिम खावलायनाय आरो जोंनि नैबे बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM सारनिसिम खावलायनाय जोंखौ जेरैबायदि 22 तारिख सेप्तेम्बर सानावहाय जोंखौहाय मोजां जबान होनायजों बा खोथा होनायजों जोंनो मोनसे आसा होदोंमोन जे जोंनि थाखाय मोनसे थांनानै थानायनि थाखाय मोनसे
4 ग्रेड बा थार्ड ग्रेड मोनसे होनायनि थिरांथा लादोंमोन जों बे आसायैनो जों दिनैसिम बे रायमना रेन्जनि आन्दारावहाय जों एंगेजआव दङ जों आसा खालामदों सानसेब्लाबो जोंनि मानगोनां CM सारमोना जोंनो बे खामानिखौ मावनानै गोनां आसा थायो জুন ওয়ার্ল্ড এনভাইরনমেন্ট ডে আমি সেলিব্রেশন কৰি আছোঁ আমাৰ কাৰণে খুব সুখৰ দিন কিয়নো যোৱা 2 বছৰ আগত আমাৰ এই ন্যাশনাল পাৰ্কটো উদ্বোধন কৰা হৈছিল অনাৰেবল CM আমাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ দ্বাৰা এইটো ঘোষণা কৰা হৈছিল 5 জুনত 2021 তাৰ পিছৰ পৰাই আমাৰ ইয়াত এখন NGO ষ্টাৰ্ট হৈছিল গোল্ডেন লাংগুৰ বুলি আমি গোল্ডেন লাংগুৰ ফালৰ পৰা খুব চেষ্টা কৰি আছোঁ মানুহক বুজাবৰ কাৰণে আৰু আজিৰ দিনত আমি 2 বছৰ কমপ্লিট কৰিছোঁ আৰু আজি আমি ইয়াত কেক কাটি কিনি আমি সম্বৰ্ধনা জনালোঁ ৱেষ্টাৰ্ণ ৰেঞ্জাৰসকলক ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট যিমান আছে সিহঁতক কাৰণ কিয়নো সিহঁতে দিন ৰাতি কাম কৰি আছে আৰু মানুহক বুজাবৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছে যে প্ৰাণী জন্তুক আমি কেনেকৈ বচাব লাগে গছ গছনি আমি কেনেকৈ ৰোপণ কৰিব লাগে কিন্তু দেখা গৈছে প্ৰত্যেক বছৰ আমি এনভাইৰনমেণ্ট ডে দিনা আমি গছ লগাওঁ বহুত হাজাৰ হাজাৰ গছ লগাওঁ কিন্তু সেই গছবোৰ আমি বচাবৰ কাৰণে চেষ্টা নকৰোঁ তো আমাৰ এটা মেছেজ থাকিব যে আমি অকল গছ লগালেই নহ'ব গছটো কেনেকৈ ডাঙৰ দীঘল কৰিব লাগে তাকো আমি অলপ চেষ্টা কৰিব লাগে আৰু আমি অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ BTR চৰকাৰক যাতে আমাৰ নেশ্যনেল পাৰ্কটো অতি সোনকালে ডেভেলপ কৰাৰ কাৰণে অলপ মানে সহায় কৰি বুলি আমি আশা ৰাখিছোঁ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে খুব চেষ্টা কৰি আছে আমাৰ জংগলটো কেনেকৈ বচাব লাগে জীৱ জন্তুটো কেনেকৈ বচাব লাগে আৰু আমি আশা ৰাখিছোঁ আমাৰ নেশ্যনেল পাৰ্কটো খুব অতি সোনকালে ডাঙৰ হ'ব আৰু বিভিন্ন ঠাইৰ পৰা আমাৰ টুৰিষ্টসকল আহিব ইয়াত আৰু বুজি পাব আমাৰ লোকেল যিমান স্থানীয় ব্যক্তি আছে সকলো ইয়াত আমি সহযোগ কৰি কিনে আমি এই জংগলটো আমি বচাব চেষ্টা কৰি আছোঁ আৰু নেশ্যনেল পাৰ্কটো আমি মানে নামি দামী কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ আশা ৰাখিছোঁ আপোনালোকে সকলোৱে আমাৰ হৈ সহায় কৰিব আৰু আমি আশা ৰাখিছোঁ নেশ্যনেল পাৰ্কটো আমাৰ এটা সময়ত খুব ফেমাছ হ'ব বুলি আশা ৰাখিছোঁ মই ফ্ৰান্সিছ টপো UPPLৰ ইউথ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী ৱৰ্ল্ড এনভাইৰনমেণ্ট দিৱসৰ কাৰণে আমি ইয়াতে যোজা হৈছোঁ ৰায়মনা ৰেঞ্জত য'ত নেকি ইয়াতে ছাৰ্ভিচ প্ৰভাইডাৰ আৰু যিহঁতে চিকাৰী আছিল আগত চাৰেণ্ডাৰ কৰিছে ইহঁতেও আছে সবকে লৈ পেলাই আমি এই দিনটো ৱৰ্ল্ড এনভাইৰনমেণ্ট ডে বিশ্ব পৰিৱেশ দিৱসখন পালন কৰি আছোঁ আৰু যাত নেকি আমি পুলি লগাইছোঁ আৰু ৰায়মনা ৰেঞ্জৰ আণ্ডাৰত এটা স্কুল আছে তাতেও গৈ পেলাই পুলি ৰোপণ কৰিছোঁ অক্সিগুৰি গাঁৱতো গৈ পেলাই আমি পুলি ৰোপণ কৰিছোঁ ইয়াৰ বাহিৰেও আমাৰ ষ্টাফে নিজৰ কেম্পাছত পুলি লগোৱাৰ কাৰণে যথেষ্ট সহায় কৰিছে সেই গতিকে চবক ৰাইজক আমি ধন্যবাদ কৰোঁ আৰু আমি আশা কৰোঁ যে চবেই এই দিনখন যাতে পূৰ্ণৰূপে পালন কৰে আৰু সকলোকে আগুৱালি লৈ পেলাই এই দিনখন যাতে অবজাৰ্ভেশ্যন কৰে এইটোৰ কাৰণে মই ৰাইজক অনুৰোধ জনাওঁ GC थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 11 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 11 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।